खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउस होनो लादों आरो बे ब्रेकिं निउसआनो जाहैबाय थांनाय 7 अक्ट'बर खालाराव आसाम सोरखारा बिटिआर नि बायजोआव थानाय गासैबो बर'फोरनि थाखाय BKWS थामहिनबा बड' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलखौ होनाय जाबाय। बेनिखायनो मैयानि 7 अक्ट'बर खालारा बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थालांबाय। थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि जालांनाय थामथि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फैफानाय बिटिआर नि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थाइ BKWS खौ मैया थांनाय 7 अक्ट'बर खालाराव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना दाफुंना होबाय होननानै खौरां फोसावनाय जादों। बेनिफ्राय बुंनो हायो जे बेयो मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थालांबाय बे 7 अक्ट'बर खालारा। बेखौ लानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि गगामुग गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे UBPO बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा रंजानायजों BKWS खौ गोजोनै बरायनानै लानायखौ जोंनिसिम खौरां मोनफैदों। नैबे बुब्लियावनो जों नोंथांमोननो जों मोनसे एक्सक्लुसिव भिडिअ होनो नागिरगोन आरो बे एक्सक्लुसिव नुथाया फैदों धेमाजिनिफ्राय फैदों आरो बे धेमाजिनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा BKWS खौ बरायनानै माबोरैहाय रंजानाय फोरमायदों नोंथांमोननो जों दिन्थिनो लादों। बेजों लोगोसे बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननो जोङो मोननै गोनांथार खोथा फोरमायनो बावनो नागिरदों आरो बे मोननै गोनांथार खोथायानो जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि दिनाव गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों दि आसाम केबिनेटआ मोननै गोनांथार थिरांथा लाबाय आरो बे मोननै गोनांथार थिरांथाया बर'फोरनि थाखाय आरो बे बर'फोरनि मोननै थिरांथायानो जाहैबाय बर' रावा आसामनि लोगो अफिसियेल राव जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों आरो नैथियाव फोरमायबावदों बिथाङा जे बिटिआर बा BTC नि बायजोआव थानाय गासै बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बिथांमोना दाफुंबाय आरो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिला जाहैगोन 6 शिडिउलनि बायजोआव थानाय गासैबो बर'फोरनि थाखाय। बेखायनो मैयानि बे 7 खालारा बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि साना अराय सम सनानि हांखोजों लिरनाय थागोन। बे बुब्लियावनो MP बिश्वजित दैमारी बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा मोनसे खोथाखौ फोरमायदों आरो बिथाङा BKWS आसाम सोरखारा दाफुंनायखौ बिथाङा गोजोन मोननाय फोरमायनायखौ मोनथिनो मोननाय जादों। बिथाङा लिरदों बर' हारिनि थाखाय दिनैनि साना बयनिख्रुइबो गोसोखांथावनासिन जानानै थासिगोन। बुहुमनि बिखायाव बर' रावा गोजामथार रावनि गेजेराव मोनसे रावब्लाबो गावनि रायजो सरकारि राव हिसाबै गनायथि मोनाखैमोन। अदेबानि बेयो 2004 मायथाइयाव भारतनि हादोरारि राव हिसाबै संबिजिरनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन। दिनै बे रावखौ आसामनि मावख'आरि राव हिसाबै आसाम सोरखारनि केबिनेटआ पास खालामनानै गनायथि होनो आखायाव लाबाय। दिनै बेलासिनि 4 रिंगायाव बेखौ पास खालामगोन होननानै बिथाङा लिरदों। बिथाङा लिरबावदों बेनि लोगो लोगोनो बर' रावा बेसेबांबा बोसोर बोसोर बर'फोरा दाबि दैखांबोनाय थानायनि उनाव आसामनि सोरखारि राव हिसाबै बाहायजासिगोन। बेयो जों बयबो बर' हारिनि थाखाय रंजानायनि बाथ्रा। नैथियाव दिनै केबिनेटआव दाखालि थाबथानानै थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला पास जासिगोन। बेनि लोगो लोगोनो मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ आसाम सोरखारा बड'लेण्डनि बायजोआव थानाय गासै बर' थानाय गामिफोरखौ लानानै मोनसे काउन्सिल गायसनसिगोन होननानै बिथाङा लिरदों। बेनि गेजेरजों सा सानजा भारतआव मोनसे समाव किराति आरो कसारि हिसाबै मिथिजाबोनाय बे हारिया गावनि गोमानानै थानाय रायजोखौ मोनफिननाय बादि जासिगोन। किरात कसारि एबा बर' हारिया आरोबाव गैलिया। दिनैहाय बे फोलेरनिनो डिमासाफोरा डिमा हासाव, सनवालफोरा सनवाल कसारि अट'नमास काउन्सिल, देउरिफोरा देउरि अट'नमास काउन्सिल, बिदिनो टिवा, थेंगाल, राभा, मरान आरो गुबुन गुबुन कसारिफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय। ओंखायनो दिनैनि बे साना बर' हारिनि देरहासार सान आरो लोगोसे बे सनानि मोनसे गोसोखांथावनासिन सान। बिथां दैमारिया लिरबावदों आं सानो दिनैनि बे सानाव साफ्रोमबो बर'आनो जायखि जेरावखि थाया, जिखि राजखान्थि हान्जायाव थाया, जिखि आफादाव थाया, गासैबो दिनैनि बिलिफाङाव रंजानो मोसानो हायो। जायखौ नागिरनानै जोङो सोमावसारबोबाय, दुखु जारला सहायबोबाय, बेखौ दिनै सोरखारा होनायाव रंजानायजों नाजावनो रोङाब्ला जोंनि राव हारि आरो हादरखौ मोजां मोनलायनाय बोरै जानो? बिथाङा बे सोंथिखौ सोंदों। ओंखायनो आंनि खावलायनाय गावनाव जा दं खुसिजों दिनै बेखौनो लोङै जायै रंजानो नांगौ। गोरबोआव माबाफोर दुखु दंब्लाबो बेखौ दोनथ'नानै मिनिनो रंजानो हानांगौ। जै बर' हारिनि ससियेल मिडियानि गेजेरजों लिरगिरि बिथां बिश्वजित दैमारी। धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननि थाखाय नै बेनि उननि रादाबखौ होनो लादों। आसाम सोरखारा BKWS होनाय बुब्लियावनो
बर' रायग्रा जथुमा मोनसे आसाम सोरखारनिसिम हामलायथि रादाब जासिहरदों। बे हामलायथि रादाबाव बेबायदियै लिरदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि आफाद दैदेननायाव आसाम प्रशासनीय पदाधिकारी महाविद्यालयाव दिनै खुंफुंजानाय मन्त्रि परिषदनि जथुमायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ गनायथि होनायजों लोगोसे बर' रावखौ आसाम रायजोनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज महरै बाहायनो गनायथि होनायाव बर' रायग्रा जथुमा थारैनो जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायहरदों। थारैनो बर' हारिनि हास्थायनाय बायदियै बे आयदा मोननैखौ दिनै 7 अक्ट'बर 2020 खालाराव आसाम सरकारा केबिनेट गनायथि होनायाव आसाम सरकारनिसिम बर' रायग्रा जथुमा गोरबोनि साबायखर बावहरदों। बे मोननै आयदाखौ मावफुंनायाव जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बिग्रायारि गौथुम माहारियारि फसंथान आरो बर' राजखान्थियारि बिथांमोननिसिम बर' रायग्रा जथुमा गोथौ सिबिनाय मान बावनाय जासिहरदों। आरो बे आसाम सरकारनिसिम मान जासिनायखौ बावहरदों राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रायग्रा जथुम। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनानै फिन दिनैनि रादाबखौ जों एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।